everyone, good morning and welcome back to my Kodishar YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे फिन बरायफिननाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङैनो दं। स' दिनैनि भिडिअआनो जाबाय दिनैथ' शिवरात्रि फुजा नोंथांमोना मिथिखागौ। स' बेयावनो जों एसे खुलुमनो होननानै ओंखारबाय आरो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोबा इन्टारेस्टिं मोनो अननानै जोबजासे नायलांबानो जाबाय। थ' बिदिब्ला आंजों लोगोसे फैफाबाय थादों। बांद्राय एडिटबो खालामनो रोङा बुंनोबो रोङा। स' जाहाय नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामो आरोना आङो लोगोफोर अननानै सापर्ट खालामबानो जाबाय। स' थांनायसै लोगोफोर थांनायसै बुगालि फुजा खम थांसै मालायनो नानियाबो लोगो मोननोबा मोनहैखागोन मबाइलानो गैयाथ' आंहालाय मालाय फुजायाव थांसै ना आबै मन्दिराव थांदों खुलुमनो बाथौ मन्दिराव थांगाबारि हरनिया सुफायाव मालाय मालाय मा फन जाबाय दादा बाबायानोथ' फुजानि उनाव नै देरथा बाजियाव देरथा दुथानि समाव जोङो ओंखाम जानाय जगार खालामदो। बिनि थाखायनो जेब्ला सिबियारि नोंथांमोना आसामनि जोङो दासो दहाय मोनफैबाय नामा? बेनाखौ ज'आ लागि सुवाथो आद्रि नै दखान गिदिरावसो माबायाव बिल्डिंआवबो बै टिपुराव खालामजायो र' ओमफ्राय जों खुलुमनो माने जगार लाबाय आरोना ओरैबायदि मानसिमोन माने जायगायानो थोलायलायाखैमोन ओंखायनो जों बेरांसेयावनो माने जगार लाखानोसै आरोना मा नांगौ बेयावनो माने गासिखौबो लाखाजोबनानैसो खुलुमनो थांनांगौ नालाय जोबोद मानसि जायो बेनि थाखायनो खाथियावथ' बहायनो हाया बेनि थाखायनो मानसिफोराबो बहायगासिनो आरो गावबागाव
지금 장나사이 Aku siapa yang nak? Siapa ni? Aku boleh. Nadi? Kalau dong sih deh, lang ni. Cakap mana ni? Siapa? Serah dong. Ini alur mana ini? Mosarai ke kerana juga. Emang ini saya iya. Mosarai kena. Jelas. Ada yang lain bro? Jangan nyala. Kasih janji. Pasal udah tapi karena saya minggu pasal pangkur minang nol ke Bukan lihat tadi. So, thank you so much for watching video subscribe channel ini. Love you all. Next video kapan kita kembali. Tada, bye bye. Oh मेरे रब्बा तेरा शुक्रिया जो मांगा वो मिल गया